मोनसे गिदिर खौरां फैगौ आगस्टआव एनडिए सोरखारा जोबस्रांनो हागौ। आगस्टआव मोदी सोरखारा जोबस्रांगोन। दिल्लीयाव मोदी सोरखारा जोबोद लोरबां मानोना जायखिजाया समावनो फिन बिसायख'थिया जानो हागौ। नंगौ, लालु प्रसाद यादवआ बुंदों दि आगस्टआव मोदी सोरखारा जोबस्रांगोन। थारैनो बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि लालु प्रसाद यादवआ बेबादि बेरफ्रुसार दाबिखौ खालामदोंमोन। लोगोसे थांनाय शुक्रबाराव दोलोनि मावथिफोरखौ बिबुंथि होनानै लालु प्रसाद यादवआ बयखौबो साखाफारा थानो बोसोन होदों। नंगौ, आगस्टआव एनडिए सोरखारा गोग्लैनो हागौ होनना बुंदों बिहारनि बारग' मन्थ्रि लालु प्रसाद यादवआ। बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि लालु प्रसाद यादवआ बेबादि बेरफ्रुसार दाबि खालामदोंमोन। आरजेडीनि गाहायाव दाबि खालामदोंमोन दि मिरु सोरखारा जोबोद लोरबां। बिनि फिथाय महरै बियो जायखिजाया समावनो बायनो हागौ। थारैनो राष्ट्रीय जनता दलनि गाहाय आरो बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि लालु प्रसाद यादवआ थांनाय शुक्रबार खालि बुंदोंमोन दि नरेन्द्र मोदी दैदेननाय एनडिए सोरखारा आगस्टनि जोबनायथिं बायनो हागौ मानोना बियो जोबोद लोरबां। फिन फोरमायबावो दि लालु प्रसाद यादवआ बुंदों दि आगस्टआव मोदी सोरखारा जोबस्रांगोन। थारैनो बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि लालु प्रसाद यादवआ बेबादि बेरफ्रुसार दाबिखौ खालामदोंमोन। लोगोसे थांनाय शुक्रबाराव दोलोनि मावथिफोरखौ बिबुंथि होनानै लालु प्रसाद यादवआ बयखौबो साखाफारा थानो बोसोन होदों। नंगौ, आगस्टआव एनडिए सोरखारा गोग्लैनो हागौ होनना बुंदों बिहारनि बारग' मन्थ्रि लालु प्रसाद यादवआ। बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि लालु प्रसाद यादवआ बेबादि बेरफ्रुसार दाबि खालामदोंमोन। आरजेडीनि गाहायाव दाबि खालामदोंमोन दि मिरु सोरखारा जोबोद लोरबां। बिनि फिथाय महरै बियो जायखिजाया समावनो बायनो हागौ। थारैनो राष्ट्रीय जनता दलनि गाहाय आरो बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि लालु प्रसाद यादवआ थांनाय शुक्रबार खालि बुंदोंमोन दि नरेन्द्र मोदी दैदेननाय एनडिए सोरखारा आगस्टनि जोबनायथिं बायनो हागौ मानोना बियो जोबोद लोरबां। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।